खुलुमबाय नोंथांमोन आं दिनै मोनसे जोंनि दखानखौ खोन्थानो नागिरदों दखानाव मा मा मोनो नोंथांमोनहा नायदो नायलांबाय थादो लेट्स गो दखाननि माल लाग्राफ्रा नै बिसिनो नै ओरैबायदि नाङो दखानाव नोंथांमोनहा नायनो हागोन दे जोंना नै दखाना मा मा मोनो नोंथांमोनहा नायबाय थालांदो मा मा दं नोरै बिस्कुट सिनि नायदो नै मा मा दं नोंथांमोनहा मा मा मोननाय जायो दखानाव